guys जों दिनै फैबाय थानाय टेट एग्जामनि थाखाय जों very important topic जों डिसकास खालामगोन बेनिखायनो भिडियोखौ नोंथांमोना जोबजासिम नायलां आरो भिडियोखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम so let's go Every single day I'm gonna make something great. That's my So guys, today's very important topic is simple problems involving profit and loss. जोंहा दिनैनि very important topic आ बेनो simple problems involving profit and loss. Profit and loss खौ लानानै जोंहा मा problems फैनो हागौ and बेयो very important topic बेनिफ्राय मोनसे नङा मोननैब्लाबो जोंहा questions फैनायनि 100% expectation दङ बेनिखायनो आं नोंथांमोनखौ भिडियोखौ जोबजासिम नायलांनो थाखाय खावलायबाय So जों नायनि जों बोरै प्रफिट एन्ड लसखौ दिहुनो ओके सो द मोस्ट इम्पोर्टेन्ट जोंहा दायो नोंथांमोना मावसुलु नुगासिनो दङ बे मावसुलुफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखि आरो हायोबा नोट खालामनानै ला आङो दायो नोंथांमोननो देखायगासिनो दङ दिन्थिगासिनो दङ बे फर्मुलाखौ नोंथांमोना हायोबा नोट खालामना लानाया एक्सट्रिमलि इम्पोर्टेन्ट मानो होनबा बे फर्मुलानि गेजेरजोंनो नोंथांमोना प्रफिट एन्ड लसनि सायाव माबायदि प्रब्लेम्स फैयो बेखौ गोरलैयैनो सल्भ खालामनो हागोन दा आरो बे फर्मुलासखौ लानानैनो बे फर्मुलानिफ्रायनो आङो बे मावसुलुनिफ्रायनो माखासे एमसिकिउसफोर नायगोन आरो एमसिकिउसखौ सल्भ खालामनानै होगोन आरो बिनि हिन्ट्सखौ नोंथांमोननो होनो नाजागोन स' जों नायनि फै जों बे फर्मुलाखौ बाहायनानै जों बोरै प्रब्लेम सल्भ खालामनांगौ जों दानिया माखासे एमसिकिउस नायनि स' 105 खौ नायग्रो गंसे मुसुखा गारिनि फाननाय बेसेना 540 रां जुदि गलादारिया 20% मुलाम्फा खालामना फानो अब्ला गारिनि बायनाय बेसेना बेसेबां गारिखौ 540 रुपिस राङाव फानदों आरो बे मा खालामना फानदों लाब खालामनानै फानदों मुलाम्फा खालामनानै बेसे मुलाम्फा खालामनानै 20% मुलाम्फा खालामना फानदों अब्ला बेसेबाङाव बायदोंमोन बियो जों बेखौ दिहुननांगौ बेनि थाखाय जों दा बावैसो होनाय फर्मुलाखौ बाहायगोन जों बे फर्मुलाखौ बाहायनानै जों बे प्रब्लेम्सखौ गोरलैयैनो सल्भ खालामनो हागोन जोंहा 100 आव 100 आव 100 बेसेबां मुलाम्फा जादोंमोन बेखौ बेयाव फज' 20 बेसेबाङाव फानदोंनो 540 रुपिस जोङो फाननाय बेसेनखौ फज'बाय होमबा जोङो प्लास खालामबा बेसे जागोन 120 into 540 स' जों 0 जों 0 दानग्रोनि 0 जों 0 दानबाय जोङो अके एगेन जों 6 जों डिभाइड खालामनि बेखौ 6 जों डिभाइड 2 जों डिभाइड खालामबा जोंहा बेसे फैगोन 6 बेखौ जों 2 जों डिभाइड खालामबा जोंहा बेसे फैगोन 50 अके 6 जों 54 खौ डिभाइड खालामबा जोंहा बेसे जायो 9 अके जोङो 50 into 9 मोनबाय 50 जों 9 जों माल्टिप्लाइ खालामना मोननायानो जोंहा कारेक्ट एन्सार जासिगोन होमबा जों बेसे मोनगोन 50 into 9 450 होमबा बायनाय बेसेना जोंहा बेसेबां 450 अके कारेक्ट अपसना जोंहा 450 नेक्स्ट एमसिकिउ नायबावनि जोंहा मा होनदों मोनसे बिबारनि टाबनि बेसेना 120 रां बे बिबारखौ बायोब्ला बेसे रांनि बायनांगोन 120 रांनि बायनांगोन जुदि गलादारिया 10% खहायाव फानो अब्ला बेसेबां बेसेनाव फानगोन अब्ला लस खहा जानानै फानोब्ला 10% खहा खालामना फानोब्ला बेसेबाङाव फाननांगोन बेखौ सोंदोंबा जों फाननाय बेसेनखौ दिहुननांगौ जोंहा बायनाय बेसेना अलरेडि दंखायो जों बे मावसुलुखौ बाहायना दिहुनगोन जोंहा 100 आ 100 खहाखौ बेसे पार्सेन्ट होदोंमोन 10% होदोंमोन खहाखौ बाव फज' 100 आव 100 बायनाय बेसेन अर्थात एमआरपि आ बेसेबांमोन 120 एमआरपि आ 120 मिन्स नों बेखौ बेसेबांनि बायनांगोन 120 रुपिसनि बायनांगोन बेखौ होनना बुंनाय जादों बिबारनि टाबनि बेसेना 120 माने नों बेखौ बायोब्ला बेसे होनानै बायनांगोन 120 स' माइनास खालामना लाग्रोनि 100 निफ्राय बेखौ माइनास खालामबा जोंहा 90 जायो 100 1200 जोंहा बेयो माल्टिप्लिकेसन बेनिखायनो जों दाननो हायो 0 जों 0 दानबाय 0 जों 0 दानबाय जुदि बियो प्लास मोनबा माइनास मोनब्ला जों बेखौ दाननो हानाय नङामोन गोसोआव लाखि 0 जों 0 दाननो हानाय नङामोन अके स' जों मा बेसेबां थाखो बे 1 बावहाय 1 खौ जों लिराबाबो जासिगोन होमबा 9 into बेसेबां थाखो जोंहा 12 होमबा 9 into 12 बेसे जागोन 9 into 2 जोंहा बेसेबां जायो 18 स' it will be 108 होमबा बेसेबांनि बायदोंमोन बियो 108 नि बायदोंमोन सरि 108 नि फानदों बियो So the correct option is 108. दानिया जों गुबुन एमसिकिउ नायबावनि बहाय होनना बुंदों सासे गलादारा 120 रां बायनाय बेसेननि गस्ला गांसेखौ 95 राङाव फाननांगौ जाबाय गलादारा गस्लायाव बेसेबां जौखोन्दो खहा जाखो 120 रांनि बायनाय गस्लाखौ बियो 95 राङाव फानदों जों बयबो मिथिखादों बिहा खहा जाबाय अब्ला बे खहा जानायखौ जों जौखोन्दो महराव दिहुननांगौ अके
अब्ला जों बेखौ बोरै दिहुनगोन बिनि थाखाय जोंहा नैथि फर्मुला दङमोन नोंथांमोननो आं खिन्थादों दहायो खहाखौ जौखोन्दो महराव बोरै दिहुनो बिनि मावसुलानो जाबाय खहा डिभाइडेड बाय बायनाय बेसेन इनटु 100 जों बे मावसुलुखौ बाहायनानै जोङो बिनि कारेक्ट अपसनखौ गोरलैयैनो दिहुननो हागोन कारेक्ट एन्सारखौ जों नायनि फै बोरै दिहुनो बिनि थाखाय स' जों गिबियावनो खहाखौ बोरै दिहुनो खहाखौ दिहुननो थाखाय जोङो बायनाय बेसेननिफ्राय जोङो माखौ दानख'नांगौ जेब्लाबो फाननाय बेसेनखौ दानख'नांगौ फाननाय बेसेन अके होमबा जों बायनाय बेसेननिफ्राय फाननाय बेसेन दानख'बानो जों खहाखौ मोनगोन होमबा बायनाय बेसेना बेसेबां मोननो जोंहा 120 आरो फाननाय बेसेना बेसेबां मोननो 95 120 निफ्राय 95 खौ दानख'बा जोंहा बेसे मोनगोन 25 होमबा जोंहा खहाया 25 जादों नाथाय जौखोन्दो महराव बोरै जादों जों बेखौ दिहुननांगौ होमबा जौखोन्दो महराव जोंहा फर्मुलाया बेसेबांमोन खहा पारसेन्ट इकुवेल टु गोजौआव जोंहा खहा बेसे खहा जामारदों जौखोन्दो नङि महराव बेखौ होनना बुङो गोजौआव खहा बावहाय थागोन जोंहा बायनाय बेसेन आरो बावहाय थागोन जोंहा 100 होमबा जोङो खहाया बेसेबांमोन 25 बायनाय बेसेना जोंहा 120 एन्ड जोङो 0 जों 0 दाननो हागोन 12 खौबो जों 2 जों दानबा 6 मोनगोन बेखौ 2 जों डिभाइड खालामबा जों बेसे मोनगोन 5 आदसा जोंहा 25 into 5 जागोन 25 जों 5 जों माल्टिप्लाइ खालामबा जों बेसे मोनगोन 125 by 6 मोनगोन स' जों 125 खौ जों 6 जों डिभाइड खालामनो नायनि जोंहा 20 लायोबा जोंहा बेसेबां जागोन 125 फैगोन 0.5 अके जों पॉइंट फर्माव एन्सारखौ जोङो कारेक्ट अपसनाव जोंहा पॉइंट फर्माव गैया ओंखायनो जोङो बेखौ बोरै लिरनो हायो 20 जोंहा दा राननानै मोननाया 20 आद्राया बेसे थादोंमोन 5 बेखौ जों गोजौआव लिरगोन गाहायाव जों माखौ लिरगोन रानग्राखौ लिरगोन रानग्राया जोंहा बेसेबांमोन 6 अके होमबा जोंहा 25 by 6% जागोन अर्थात गलाय गथाय महराव दोनदों एन्सारखौ स' जोंहा कारेक्ट अपसना जागोन जोंहा 25 by 6% जागोन बिदिनो जुदि मुलाम्फानि जौखोन्दो सोङोब्लाबो एखे फर्मुलाखौनो बाहायनो हागोन जेरैहाय एग्जाम्पल हिसाबै आं नोंथांमोननि खिन्थानायनि बावहाय नाय नोंथांमोना 375 राङाव बायनायखौ बेसेबाङाव फाननांदोंनो 400 राङाव फाननांदों अब्ला बेसेबां जौखोन्दो मुलाम्फा जादों बेखौ सोंदों दा जोंहा 400 आव फानबाय नालाय 375 रांनिखौ होमब्ला 400 निफ्राय 375 खौ माइनास खालामबानो जोंहा मुलाम्फाखौ मोनगोन अब्ला मुलाम्फाखौ मोनखांनायनि उनाव जोङो नैबे मुलाम्फा जौखोन्दोखौ बोरै दिहुनो मुलाम्फा बायनाय बेसेन इनटु 100 बे मावसुलु बाहायनानै जों गोरलैयैनो मुलाम्फानि जौखोन्दोखौ दिहुननो हागोन स' गाइस दिनै बेखिनियानो आसा खालामो उननि फैबाय थानाय भिडिअ आरो नोंथांमोनखौ खनसेबाव लोगो मोनबावगोन स' गोजोन्थों